लोगोफोर दे खुलुमबाय होनलाय खुलुमबाय दै नार्जारि इउटुब चेनेलाव आरोबाव फिन खनसे बरायहरबावबाय लोगोफोर नोंथांमोनहा मिथिखाबाय जानो हागौ थाम्बनेल आरो टाइटेलाव नायनानै जों मा मा संगोन बेखौनो भिडिअनि गेजेरजों ससे दिन्थिलांनो सानदों लोगोफोर थौदो बिदिबा भिडिअखौ स्टार्ट खालामसै जोङो ना मा हेल' दे आइ खुलुमबाय होनहरदो दे खुलुमबाय दे ओम होनहरदो दे ओम दे बिफाया गस्ला उल्था गानलायनानै खुसिया बोसोरगासिनो खुसिया लागावगासिनो नै आसोला जोंहा बिफाया मा जोंहा बिफा गोदागासिनो गोरलैलै एसे सानै जागासे माजों जानांगौ बिफा माजों जानो मैगंखौ होनदां खुसियाजों आलुजों आलु दरसे होबावदोहाय बिफा खुसियाजों आलुजों नै आलुआबो नै दरसेल' हादों दरसे होबावदो खुसियाजों आलुजों ना नै गोदाखांबाय खुसियाखौ आराम गोदानानै लाखाबाय आलुखौ नै हाना लाखाबाय दरसे हाबावदो नै बिफाया नामा आयौ सारायखौ जानो लाबाय नै बिफाया संसै सामब्राम फिसा फिसा हाबाय सामब्रामखौ हानानै लाखाबाय नै आसोलासो संगोन नो दिनै मा बिफाया संगोन नो बिफायासो बेसे गोथाव जायो ना मा जानायनोसो बेसे गोथाव जायो ना बिफा संनायावसो थाबाय ना मा जोङो मम्मिया नायनाया थावखौ होनानै लाखाबाय थिनदो गोदोन होनो संनाया जानो होनो नाङामोन जोङो सामब्राम माबाखौसो एवग्रोनांगौमोन संगोनथाय आलुखौ एवग्रोनानै लाबाय एवफ्रामथारबाय नै बे खाथियाव थानो हाला मोनामदावलाजोब्बायहाय आलुखौ एवनानै लाग्रो जाबाय गोथावनो एसे एवनो माबायो आलुआ खामफ्रामबाय जायगायाबो जा गिदिर लाबाय मोदोमनाया आहा गुलुलाजोबथारबाय जोंहा लागावथारबाय बिफाया नै मामिनि बिफाया लागावथारबाय गस्ला उल्था गानलायनानै खुसिया एवदों नै हारसिउ लाजोबथारबाय नै थानो हाला नामा ना बाबानि ओंख्रि संनाया थैथारनोसै ना मामि बिफानि खुसिया एवनाया थैथारनोसै जोंहा हारसिउनानै ना मा ओइ मा हेल' होन हाय होनलाय मा हाय हाय खुलुमबाय दे ओम दे ओम खालामना लाखो खुसियाखौ हालदै संख्रि होनानै मस्लाखौबो होखाबाय मोदोमनायनि मिट मस्ला जिरा होखाबाय गोथाव मोनथारबाय नै लोगोफोर एवखांखाना लाबाय बियो टेस्टि
마미는 시켜야 되네. 시야정 아무런 테스트 정말. 마미정 안기지 않으시지구나. 이거 봐. 그거 때라. 밥을 다 됐지? 이거는 어떻게 해야 돼? खुसिया एवनाया आलुजों खुसियाजों टेस्टि जाबाय नामा? मामिना बिफाया संनो रोंगौथ' ना टेस्टि जाबाय नै लोगोफोर संख्रिबो नांबाय साखिबायबो नै ओंख्रि संग्राया ओमफ्राय खानाय गोलावसो ओंख्रि संग्राया टेस्टि नै लोगोफोर जाबाय टेस्टि इयो ओंख्रि संग्राया नै साखिबावबाय बरिया जाथारबाय नै लोगोफोर नायनांलायबावला नै गाव खेनै साखिलायो नै खेनै साखिलायो ओंख्रि संग्राया जाबाय बन्द' खालामदो टेस्टि जाथारबाय ओंखाम जानोसै खुसिया बेदरजों नामा खुसिया बेदरजों ओंखाम जानोसै जोंहा नै बिमा फिसा बिफा औवाय र' सना र' गुदुं ना गुदुं 마미도 괜찮은 거. गुदुंलाय 응, मानो दांब्र'गोन बिफाया गथाय हरथारबाय दांब्र'नाय लागि नै दांब्र'गोन फिसाया दांब्र'गोन दै मा सना आंनिसो आयौ दांब्र'गोनलै बिफा हनै मामाया नों बबेखौ जागोन आं लानोसै जादो होनबालाय आं लानोसै जाबासो जानाय बायदि मोनो 시간이 많이 나. 이거 하마 지우. 잉크 가자야 마. 하마. 이상하다. 이상하다. 응. 네. 너무나. 네. 도둑놈들이. जानोसै नामा? मामियाबो बिफायाबो ओंखाम जानोसै होबाय खुसिया बेदरखौ नै बावबो दंबावो नांबावगौबा लादो सोर नांबावगौ आयै फिसा गुदुंखौ नांब्र'लाबायखो नङा गांसो मामा सना गुदुं नङाहाय ओंख्रि नाङाहाय ओंख्रि नाङागोनहाय मामानो ओंख्रि नाङागोन माबा ओंखामा सिगाङावब्लासो सोला लागासिनोसो आरो नांगौ नामा गेजेराव थादलाय गेजेराव थादों ना बोलांबावलाय बिफा मबाइलखौ एसे जाबाय ओमफ्राय जानायखौल' मा बिदि खालामबाय थानांगौ जाबाय जाबाय थादो नोंसो ओइ फिसायै बे नोंहाय बेखौ नङालै मारै बेखौ जानांगौ जाखो बेखौ खुरैखौ नुला नोङो बे थौ बुद्राखौ नामा लागावबाय नामा लागावथारबाय नै फिसा बिमा मोजां जाय आयै फिसाया आरो गुदुंना दा गारखागोन संख्रि नांगौलाय बिफा apa mana dia lah musim kali nama nanggung berapa nanggung
टेस्टि जादोंहाय लोगोफोर बिफानि खुसियाजों आलुजों संनाया टेस्टि नामा ओइ मम्मी टेस्टि ना दैस्लों मुंदां रायलायबाय टेस्टि नामा टेस्टि ना टेस्टि नामा बन्द खालामदो बन्द खालामदो गोजोननाय थाबाय लोगोफोर आंनि भिडिअखौ जोबजासे नायनायनि थाखाय सोरबाफोर आंनि चेनेलाव गोदानै हाबफैदोंबा चेनेलखौ लाइक शेयार कमेन्ट बा साबस्क्राइब खालामना होदो लोगोफोर थाबैनो 1K जानायनि दाबोनो 1K खौनो खालामनो हाया लोगोफोर सानफ्रामबो भिडिअबो होनो हाया